हांसो बेदर लोगोफोर हांसो बेदर संलायबाय नै मादैया हांसो बेदरजों आलुजों ग्रेभि संसै ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो बावलायलांबाय थाव सेरनाय मा सेरनाय होनो रोङासै ओमफ्राय नै एवनाया जाबायना दै होनोसैयावसो गोसोखांलायबाय मादैया माथो होनबावनो दै एसे बुरजा होनानै रुबाय थानोसै एसे हरबावसै फाइनालि लोगोफोर आंना हांसोजों आलुजोंआ मोनबाय नै दुन्दिया होनसै हाहर मांख लोगोफोर हाहर मांख डाक मिट ओरैबायदि गोथाव जाखाबायना टेस्ट खालामबाय आङो दुन्दिया होनानै खोबनानै खांसै आङो दसे खोबनानै संख्रि बानलु नांजोबथारबाय हेल' लोगोफोर ओमफ्राय मादैया ओंखाम जानोसैलाय ओंख्रिया ओरैबायदि गोथावना लोगोफोर हाहर मांख हाहर हांसो बेदरजों आलुजों ग्रेभि संनाय बहुद गोबावसैमोन हांसो बेदर मोनजाया ओइ आदै ओरै फैलाय फांखा बन्द कर'थ' हांसो बेदर हाहर मांख नांलालै जाला आङो सामब्रामखौ जाला मोनायाव जाला nih sampai berapa sampai baवनानैसो आंसो दोनहरफिनलायबाय नै थिबोला मावदों ओंख्रि लागायनायफ्रावनो मावजोबो माथो सुदैयासोलाय जाखागोन दिनै थाम्फै नामाब्रा हरदे आंनो बाहाय खेबसे बहलखौ बिस्मिताल' हा बहल बाथोनसो लोगोफोर ओमफ्राय हांसो ग्रेभि हर दे हर जायो बिफाया सामब्राम गुफुर गोथां जानो थिनबाय जाथ्रा बियो हाय रायलायफ्लांलायलांबायसोहाय माबा माबि भिडिअखौनो आक्रमण आलुखौनो मालाबा मासे लाबोनानै जाफैगोन आं गोथावनो मा होनदोंनो जानायानो डिस्टार्बथार लोगोफोर मोनायावसो जादों दे आङो गाबोन फुङावहाय होनोसै भिडिअखौ ओमफ्रायथ' सानाव जाबाय थानो हानो आंना जेखौ नांगौ बेखौनो बिराद गोथाव जादों हांसो बेदरनि गोथावानो बेलेगखा जानायनि मजायानो बेलेगखा माथो होनबावनो आरो जायसो जायो बेसो मिन्थियोना जायफ्राथ' माथो मिन्थिनो
सोरबा गथ' फन रायलायना खोनाब्लासैदां ओइ खोथियाव भारा थाग्राबा आयु गरम जाथारबायलै nah बारा नङा लोगोफोर बेदरा एसेल' साथाम सुबुंल' नालाय सोर सोरबा होमबाबो बुरजा बुरजा मोनजाबावबाय 150 थाखानिल'मोन लोगोफोर 150 थाखानिल'मोन बेखायनो जानो रायदों हाग्रामोआ दाउ बेदर हांसो बेदरबाथाय दिस्टार्ब अमा बेदर बादि जाहा गब गब एफा गरमाव फांखा गैया गारा जानांबाय आङो भिडिअनि थाखायनो मा जाखो आरो आंनो सरबावबाय जारिया बारा जायाहाय हांसो बेदरफोरखौबो बे जायैनि आंनि एकदम मनायाव माखौ माखौ हरबाय आङो फिसाजोआ मा होनो हांसो बेदरखौबा माथो हारा गोजाजोबसो दाउ बेदरबाबो बिदिनो माने दाउआवबो हांसोआवबो हाराजों मोदोमजोंसो थाखायो नालाय बेखौ मिन्थिया हाजोबसो Thằng phí rồi hả? Nó nào bà thắt बांद्राय गरम फैयोना अमा बेदरखौ बांद्राय जानो बानानै साननै गाहाम जाबायमोन बे जौहैया लोगोफोर गोथावब्रा हाराबाबो मिलौलायो हाराखौ मनलांजोबनो लुबैलायनाय sampai Agak besar loh, Pak. लोगोफोर नोंसोरनो भिडिअ दिन्थिनो थाखायनो हांखा होआलासिनो जि खस्थ' जाबाय जों मेहनत खालामो आङो नोंसोरखौ नायथों होननानै दखानाव दिनै आंनि भिडिअ नायग्रा गोजा फैदों बयबो आयौ माथो इउटुबारसो लाय होनफैयो मिनिनानै थैखागोन आंहा लाजिगुलायो एसे
इउटुबाराबो दखान दारियालासे नायनाय माथो होनबावनो आरो बानलुआ गोसा जाथारदोंलै आदै बेनि बानलुआबो थैथारगोन बिखामा बेबो जानो मोदोम गोसो होथाबनानै जि गोबाव जाबाय आं